Boskan 24 tarik 2024 जों पार्टी Ipft Debbarma East Division जों जोंनि महारानीपुर फिसारि डिपार्टमेन्टनि सुपारिनटेन्डेन्ट हानिबो जों गायसा डेपुटेशन रेनानि थां दङ तामले हिमबा जों जे Ipft बीजेपी जुट सरकार तंमानि सत्तेव जों जे जतनिनो मानथाय हिसाबै गणतन्त्र हिसाबै मानथाय हिसाबै जतनि मानथाय सकथाय दङ हिसाबै जों दिनै जतननो सापर्ट खायो जों जोंनि मंगिया गामि BHC चेयारमेन मानगोनां सुनिल देबबर्मा जतननो सठिक भाबे जे फिसारि दप्तरनि जे मानथाय सकथाय दंमोन आबो बिलि बन्टन खालाय दङ किन्तु बिलि बन्टन खालाय दङनि सत्तेव दिनै आ जे फिसारि डिपार्टमेन्टनि जे सुपारिनटेन्डेन्ट ब आबनो दिनाय खायै ब आबनो मानियाबो ब तिनी व्यक्तिगत ब इको बुमुं लिस्ट खायै बिननो खाय कैंसिल खायै ताई कुबुनि बिनि व्यक्तिगत बुमुं न रिवै ब तिनी आ जागा ब आ मानथाय सकथायनो ब सेप्लै दङ ब निजिस ब बुमुं रि आबो हागे सामुं टां दङ आबन बागैनो जों तिनी Debbarma East Division Ipft पार्टी जों सिद्धांत नाखा आगामी 24/2024 जों आ फिसारि अफिसाव जों डेपुटेशन रेनानि बागै जों बाध्य मावखा जोंनि Debbarma East Division न जों अनुमानो 200 जना मत जों तालांनाय डेपुटेशनाव एजेन्डा माने जोंनि अ जागायाव दंनाय जे फिसारिनि जे मानथाय सकथाय जे अ दप्तरनि मानथाय सकथायनो तैयै जोंनि समस्त बरकन जे गायसानो फानो करेवै डिस्ट्रिब्यूट खायनायनि बागै जों आबन तैनो अ फिसारि दप्तरनि सिबिनो जों खायनाय अमन बागैनो बस्कां 24 तारिखआव जों डेपुटेशन खायनाय आबन बागै अर मेडियानि बिसिंतै साख्लायो जत ताखुक बखुकसं अ साख्लायमानि जे डेपुटेशन जत जोंनि Debbarma East Division नि फाइ मानजाक फाइनायनि बागै आं खाबाय खुबैनो कबक जाव